गांके 22 तारीख तब जून दान खमो जून मास 22 तारीख जून मास सिनो खेला संजाजांगनि मुं गांके महाराजा किशोर देबबर्मानि मुंगै महाराज प्रद्युत बुफानि मुंगै जों अ खेला संजामानि उद्देश्य गांके जरा सिनि ड्राग्स आइ दंनाय बा सुजियर दंनाय बरंनि बागानि बिसिबाग जों गुरुत्वपूर्ण के खेला संजालायमानि अमनि बिसिनथै जों 22 तारिख जून थाइगा जे खेला रामान ता पयनो खेला सिनि दानै चलै दङ जाराके जों कबगो सिनो खेलानो नाराकना रक नि दंनाय रक बरं ता फन नारगै मानखो सिनि टीम कापारिङाखो तै जों अरो स्पन्सर खालायनाय सिनि उमा शंकर एमडीसी जयलामनि एमडीसी तै काइसा जयलाम उनिसनि नहाय एमएलए सुबोध देबबर्मा बरं सोनो स्पन्सर खालायो अबने बागै बरनो बेलाय बरं खनि बेलायनो हामबाय अ महाराजा किशोरनि बागै बरं जुबमानि बागै तै काइसा जों अरो सिनेमानि प्राइस नानै जों सुग्लायमानि गांकै गप्लायनाय रंनो सोंग्रोनाय 1 लाख थाखा तै चेन्नाइ रंनो के 50,000 नाय ताबुकसिनि खेला चोरै दङ रानिंगो आबनो बागै जों सिना खेला चोरमान थाइ गांकै रामनगर विलेज स्कूल गांकै रामनारायण ठाकुरपारा हाई स्कूल माथे अमारे ताब खेला चोरै दङ रानिंगो आबनो बागै हाजन ताखुकतै बुकुकजोंनो कबगो सिनो खेलानो नाराकनानि बागै अ खेलाव सोंनाय बागै साउदिटा खानियानि बागै कारन गांगे खेला दुला बेलाय सिंताबुक नांगो जारा खेला नाना हिनथानाय जों सिनि मेडिया रमाबो कबगो मेडियानि बिसिनथिबो सिनो खेलाव नारागै मानो मेडिया रबे को साइ मानो अ खेलाव अंशग्रहण खानियानि बागै गांके नकआउट खेला ताबुक आबोतो सिनि 16टा टीम फाइट दङ अ 16टा टीमनि एबी खालायजाक ताबुक सिनि खेला थाङै दङ आबोतो दिनै बायखे 4टा टीम थाङै दंखा 5टा अ दिनै बायखे 5टा टीम दा 5टा टीम थाङै दंखा आबोनो बागै जारा नाराकनानि वान संनाय रंनो सिनेमा लीग मैच या नकआउट खेला साइट सिंना मथंजा माके बुट बाजे मथंजा सिनेमा बुट जता बाय हायर का कजना न हायर एलो खलायका जों 5 जना लोकल 4 जना खेला के 9 साइड 9 जना खेला प्लेयार ओ लगो हायर फुल लग नाय जमान ओलो माय आबसिना काइसा रुल खलायजाक ओलो पनो 5 जना माथंनाय बायरानि ते 4 जना के लोकल माथंनाय आं निग्रुति ग्रो रंफान मथंबाय मानो निग्रु खलाय ब्राजिल फेन तो बखेन जाबो कारण आजाकना न ब्राजिल फेन जों तो 5 जना काके जाबो आजै केन 10 जना आमबाय